नै लोगोफोर हांसोआ ओरैबादि मेजेम मानसिफ्रा हांसोखौ मेलायाव मोननायखौ मेजेम मोनानो खाख्रु खुख्रु मोनो जोंहा नै मादैया बासि बासिसो लानानै फैखादों मादै बादि एक्सपार्ट जानांगौलै जेरावबो हांसोखौ बिसोर हरनायखौ लाबोनो नाङा एकदम दाङै दाङै दांग्रोम दांग्रोम लानानै फैथारनांगौ बेखायनो नुदों आंना रिजाल्टआ बिराद मोजां मेजेमा ओरै बेलथायलाय खिथुथिं मेजेमा वाव देखा जा मेजेम माने गोदोना मस्रायदोंमोनलै हांसोखौ बेखायनो गोजा गोजा मोदोमाव हाबजोब्बाय थैया गोजा गोजानो जा मोजां मेजेमखालाय सयथिबो जा मोजांखा माथो बिदिसो बुंनांगौ दा एकदम फेन्दाखौ ओरैनो दोनगोनलै आंहा जानांगौ फाइनालि लोगोफोर जोंहा बेदरखौ गोदाखांबाय हांसो बेदरा नै मेजेम मेजेम माखा माखा जा साइज गोदाखाबाय जोंहा आदैया मा मेजेम दंखायोलै बाला वाव हांसोनि ललिपप मेरला दंबावोहाय आलु एवनानै दोनदोंमोन नालाय आलुखौबो होफानोसै एवबाय थानोसै मादैया एवबाय थानोसै गासिबो मस्ला फाथि होजोबना एवजोब्बाय आङो एकदम कालारफुल ओंख्रिया लोगोफोर आंना हांसोजों आलुजोंआ मोनबाय नै ग्रेभि दोनसै बेजोंनो जागोन ओंख्रिखौ वाव ओमफ्राय नै ओरैहाय मुला भाजा मैया साले खाथियाव मुला लाबोदोंमोनहाय भाजा एवलायबाय नै मुला भाजा हेल' सनाफोर मादैया ओंखाम जानोसैलाय ओमफ्राय ओंख्रिया मेलायाव मोननाय हांसो दै लोगोफोर ओमफ्राय मुला भाजा ललिपप नै हांसोनिबो ललिपप ओमफ्राय सोर सोर जानायनि भिडिअ नायनो मोजां मोनो अब्ला नायलांदोलाय सनाफोर मादैनि जानायनि भिडिअखौ सिबायफोरनिफ्राय मोनजाया मुवा ओरैनो नायबाय थानांगौ ओमफ्राय आङो मुलाजों जाग्रोनोसै खबसे मुला भाजाखौ जि गोथाव जानो लुगैथारदों बिराद गोथाव आं बानलु थानलु लायासै दे हांसो ओंख्रिया बिराद गोसा बानलुआ ओरैबादि बे हांसोखौ आं ओरैनो एक्सट्रा रुग्रोनानैसो उनाव संदों एवनानै बिराद गोथाव ग्रेभि संबाय ओरैबादि साइज जाखादों ओंख्रिया गोजा गोजानो ओमफ्राय टाइमाबो हास्लाबा ओंखामाव थाब थाब जाथारनोसै
Melayao hangsो मोनबा दांना थिखो थिखो लाबोनांगौ नङाबा खासावसावखौसो मोनगोन आंना खिन्थु आं थिखोनानै लाबोदों नालाय मेजेम आरामथारनो रानबाय होमबाबो गोसा जाखादोंलाय बानलुआलाय गोथाव जाखादों गुरैनो गोसालाय बानलुआ देरजा साइस जाखादों रन्जा जालाय नाङा आरो मा गन्थं मानलाबायखो ओंखाम जानायावलाय ओमफ्राय लोगोफोर आं नोंसोरजों जाला नै हारसिं जानोसै बेखौ ओमफ्राय भिडिअआ गोलाव जायो ओमफ्राय जोबजासिम नायनायनि थाखाय रोजा रोजा साबायखर